हलै दावराया फैलायबाय बबाव थांनाय दाननि होनांगौ रांखौ लाबोदों गैया लाबोनाय जायाखै साननैसोनि बावदो आदै आं गासिबखौबो होफैजोबगोन होदोब्रा नोंनि आंनि आगोलनि बाखियानो नोगोद 15,000 रां होनो दं आं दिनै जेबो मुवाखौनो हरनो हानाय नङा नोंसोर गुबुन जायगानि मानसि बबे समाव बबेयाव ब्लड थांगोन बोरै नागिरना मोननो दिनैखिनिखौल' हरदो आदै गैया आं हरनो हानाय नङा थां गुबुनफ्राव लाहैदो सोलिनो उसुबिदा जादोंब्ला आंनियावनोथ' खारसन जायो बेसे जानो नोंलाय फिसा गोनांब्लाबो बिमा बायदि नुवाब्रा हाब माथो जारुआ अरखिथार सयथि आंनो बोना होदोलै मा जानो गोसो बेखौनो होथारगोन आं फै आदै सिमा नोंथांनो बेसेबां रां होनो दं नोगोद 15,000 रां होनो दं न बेखौ नाजाव आरो मास मोनसेनि जेसेबां मुवा नांगौ बेखौ नों दिथाय हर न बेखौ एडभान्स लाखि जागोन नोंथांनि मुङा आरो सिमांनि मा जायो आं बिनि बिदा जायो मोगथां बसुमतारी सिमां मोगथां सिमां माम्मी माइरं लायनो थांनाया मानो एसेबां गोबाव जानाय माथो जेबो गैया गलाया बन्द नामा माम्मी औ थां बाबा नों रुम सिङाव फरायहै
जाफैदो सना जेबो गैयाबा आं जाया माम्मि नङा सना हराव ओंखाम जायाब्ला उन्दुलाङा नों माथो जायाखै माम्मि आंहा दिनै उदै गाज्रि जादों गाबोन जागोन दे सना दे नों जा ओइ सिमां आगोलावथ' खिन्थामोन नों दे बाखिखौ मारिगोन होननानै बिदि होनना मिथिनायमोनब्ला आं नोंखौ आखाइ गोजा फिदिंहरामोन ना दिनैनिफ्राय खोथा गैला जा मुवा नांगौ लाना फैबानो जाबाय ओइ बाबु फै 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 नै बेखौ लांफै नै नों बेखौ मोजां मोनो नङाना थेंक इउ आंकोल आं फैबाय दे सिमां बुंदो मा खौरां सार आं दाहारनि ट्रेन्सफार सार्टिफिकेटसो लांनो फैदोंमोन मानो आं दाहारनि फरायनाय खरसाखौ दिहुननो हानाय नंला सार आं बेखौ सरकारि फरायसालियावनो होनोसै सार मानो दाहारनि बोसोरसेनि डिउलि फिसखौ होजोब्बायथ' होजोब्बाय सोर होखो नोंनि नोंदाया मा मुं बुंदोंमोन मोगथां बसुमतारी आरो एनुवेल एग्जाम फिसखौबो होखालांबाय बियो मा जाखो एनि प्रब्लेम नङा सार नै माथो बसुमतारीसो
नै फंबाय मोनबाय दे ओंखार दे लासै ओंखारनांगौ दे थांदो दे दे थांदो दे दे नोंथां दे मा जाबावगोन ओइ आबौनि फिउना लाइजाम हरफादोंलै नंगौ औ आबौ थादोलै आबौ दे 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 हा मा लायजाम बिफा मा जाखो बिफा बिफा नों मा जाखो बिफा खाथियाव सोर दङ मा जाखो बिफा मा जाखो ओइ खाथियाव सोर दङ मा जाखो बिफा मा जाखो मा जादों आबै मा जादों आबै मा जादों नोंबो माबा जाबाय दे आबौ सना दे मेडिकेलाव थाबैनो लादो दे मेडिकेलाव थाबैनो लादो पेसेन्टआ लाकिलि बासिबाय नाथाय मा जाखो सार हामगोन नाथाय कर्सआ गोबाव लानांगोन माने सार माने बाथ्राया जाबाय बेमारिनि आखाइ फारसे आरो आथिं फारसे पेरालाइज जाबाय मा बुंदों सार पेरालाइज जाबाय आं 6 दाननि थाखाय मुलि लिरना हरनि बेमारिखौ न'आव लांनानै जोथोन लाहैब्लानो जाबाय नाथाय दानसेयाव खेबसेयै चेकआप खालामनो लाबोनांगोन बिदिब्ला बेनो जाथोंसै सार गोजोन्थों थुदो आबै आफाया बिदि बोरै जानो मोनखो आयै नोंनि साख्रिनि सासपेन्सन लाइजामखौ फरायनायावनो प्रेसारा दावखोना खामसालियावनो गोग्लैलांदोंमोन आफा बोरो बिहामजोआ फैफायाखिसै गैया आयै आं जेबो मिथिया नों बेफोरखौ मा बुंदों आफा नंगौ आयै आं दा गुबुनावसो थायो हजों माबा मोनसे जादों नों न'आवनोथ' खौरां हरनो हागौना न'आवनोथ' फैनो हागौना आंनो आरो न' नांलिया आयै बेफोर धन्दलतखौ आं मा खालामनो नों जावलिया जाबाय आफा बिनिखायनोथ' साख्रिखौबो खोमाना लाबाय साख्रि मावब्लानो मानसिया थांना थानो हाया आयै दे अब्लालाय दाहोना रुवाथि लानानै नों न'नि हा हुखौनो नायदो आफा नङा आयै
आं हजों थांफिनगोन आं आफानोसो बे हुइलचेयारखौ होनो फैदों नङा आफा आं नोंखौ जोबोद लोरबां नुदों साननैसो नों न'आवनो थालांदो आं बाथ्राखौनो बुजिना मोनलाहाय बिफा माथो जालायखो बहा जायो बहा थायोथाय जावैसोआ न'आव फैयैया दान मोननायानो जाबाय जाय बिहामजोआ बिहाव बिखुमजोखौ सिबिनो रोङा फिसायनि न'खरखौ अनसायनो रोङा बिदियाव बिसि फिसायनि दौलेङा माबोरै गोरा जानो बुंबायहाय आं बिफा खोमाखौनो होआब्ला आं मालाय माथो खालामनो बिहामजोआ जाबाय न'खरनि माइनाव न'खौ गारनानै गुबुनाव थायोब्ला बिहामजो होननानै बोरै गनायनो मालाय थाङाब्ला आं मालाय माथो खालामनो बिमा बिफाया फिसाफोरखौ जुलि खालामना होनायानो थांखि नङा बंस'नि मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायासो बिनि गुबै थांखि आं गाबोननिफ्राय साख्रियाव जयेन जाहैनोसै पाप्पा दा आसाम ट्रिबुनाव जयेन्ट एडिटरनि एपइन्टमेन्ट मोनबाय फिसा नोंहा फिसाय सासे दं बिहाव बिखुमजो लोगोसे न'खर गंसे दं पाप्पाया मा बुंनो नागिरदों नङा फिसा नों जोंनो फोरमायनायनि सिगां बिसोरनियावसो गनायथिखौ लाग्रोनांगौमोन ए बिदिब्ला आंनि डिग्रिया दैयाव थांनांगौ नों गोरोन्थि बुजिदों फिसा साख्रि नागिरनायानो मोनसेबोल' डिग्रि लानायनि थांखि जानो हाया नों साख्रि मावालासिनोबो नों समाजाव डिग्रिनि फिथाइखौ लानो हागौ आं गुबुननि आथिं सिङाव बोरै सोलिबाय थादों पाप्पा मानो नोंहा सोरजिनाय जेसेबां धोन दौलत नोंसोर बिसि फिसाय सानैनिल' रानना होनांगौ रावबोआनो गैया नोंसोरथ' नङा नोंसोरनि उन जोलैयाबो सम्बारू माहाजोननि धोन दौलतखौ जानानै फोजोबनो हानाय नङा पाप्पाया गामिनि बाथ्राखौ आंनो मानो बुंबाय थायो नङा फिसा जावैसो आरो नोंजों गोरोबा नुनायखायसो जों बाथ्राखौ सावरायदों आथिखालाव हौवा हिनजाव होननाय जेबो गैया मामि नुबाय बाथ्राखौनो बुंजाया मादै सफैबाय फै सिङाव हाबबो मोगथांनि बिमाया नोंथाङानो नामा नंगौ मेडाम बियो माबोरै दङ नोंथांमोना जिंगा दासि गिनांगौ जेबो गैया जों गासैखौबो टेस्ट खालामना नायजोब्बाय थारैनो मानसिया बांद्राय सिन्थायाव थायो जाय गथ'आ जौ सेरेबनि मुंखौनो लाफेरामोन बे गथ'आ दिनै सानहर बिजोंनो गेलेग्रा जालांबाय गोसोखौ बांद्राय लोरबां दा खालाम मादै जेबो जाया नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंनि बुं मेडाम मा बाथ्रा थारैनो बिनि बेरामा गोसोनिसो बेराम बेनिखायनो बेखौ गुबुन रोखोमैसो बेबस्था लानाया मोजां जागोन नामा मा नंगौ दा बेनो गोबां रेस्टनि गोनांथि दं नोंथांमोना बेरामखौ मोजाङै जोथोन लायोब्लानो लासैनो मोजां जालांगोन अब्ला बिदिनो जाथोंसै मेडाम बयहाबो जायोना बेफोरबादि दाहार नै आं नोंनो गेलेग्रा लाबोदों गोसोखौ हमथाना
सिमां बयबो जायोना खेबसे सिमां हनै दाहार स्कुलाव थांदों हनै हनै सिमां सिमां माबालै आबै आदै मोगथाङा सिमाङावबो मोगथाङावबो आब' सिमां आरो बानायसो दाहारनि मुंखौल' रायखांबाय थायो। आंनि साननाय बादिब्ला बिसोरखौ सेराव मोनोब्ला बिनि बेरामा हामनो हागौ नामा? दालाय जों बिसोरखौ बबाव नागिरना मोननांगौ जाखो फिसौ? बिमा आंखौ दुफांनि दस लानानै मा? गोदो दुफाङा आंनियाव दाहार बिफैयोमोन। आं दिनै बिनि आथिङाव हमनानै फिसानि जिउखौ बिगोन। फै आइ जिराय फै। जिरायलायलिया फिसा। आंखौ दिनै निमाहा होदो फिसा। आं पापनि साजाखौ मोननांबाय। आंनि न'खरखौ रैखा खालाम फिसा। आंनि न'खरखौ रैखा खालाम। नों नङाब्ला रावबो हानाय नङा फिसा, रावबो हानाय नङा। आयंआ बेफोरखौ मा बुंदों? नंगौ फिसा, मोगथां फिसानि जिउआ दा फिसा सिमां आरो दाहार फिसौनि आखायावसो दंसै। औ आदा, आदै मोगथाङा जानाय लोंनाय उन्दुनाय साख्रि न'खर गासिखौबो गारजोब्बाय। डाक्टाराबो आखाइ दैखांबाय। दा बियो अरायबो आब' सिमां आरो दाहारखौल' नागिरबाय थायो। नों नङाब्ला रावबो हानाय नङा फिसा, रावबो हानाय नङा। जोंनि खर'नि थै मोनलोंगोन फिसा। नों बिखौ फोथांदो। नों सिमां फिसाखौ गाबोननो लानानै फैथारदो। जागोन दे आयं, जिंगा दासि।
पापा आं दिनै न'आव थांसै आं जोबोद गोजोनबाय फिसा थां गोबाव दा खालामसै जावायसोखौ मोजाङै जोथोन लाहै नोंखौ सेराव मोनोब्ला बिनि बेरामा हामगोन फिसा आयै थांदो थां फिसा गोबाव जायो पापा आं मा मोखांजों नुजाहैगोन आदा समाजा जोंखौ मा सानगोन मोगथांनि जिउनिख्रुइ समाजनि साननाया देरसिन जानो हाया बिनानाव थेवबो आदा जेबो साननांगौ गैया बिनानाव मानसिनि जिउआ समानै थांजोबा दिनै नाङैखौनो गाबोन नांगौ जायो नोंगौ सिमां आदाया थारखौनो बुंदों नों औ सिमां मेगन थासेयावबो जों आन्दायदोंमोन थारनाय मोजां मोननायजों थारैनो मुलुगखौ जै खालामनो हायो नाय सिमां नोंनि जायगायाव आं फैदोंमोनब्लाबो सैथोआ आंखौ गनायाखै नोंनि अनगायै जोंनि न'खरा दिनै गंसे गोरान बालाहामासो आब'आ बेफोरखौ मा बुंदों नोंगौ बिनानाव दाहार फिसायानो जाबाय जोंनि न'खरनि देरसिन दोहोन बिदिब्ला नों औ आदा आंखौ निमाहा हो सिमांनि लामायाव गसंथेनाय जाबोरा आंनो दिनै आं मोगथांनि जिउजों लोगोसे जोंनि न'खरखौ फोथांनो बिनानाव सिमां आरो फिसा दाहारखौ लांनो होननानै फैदों बिदिब्ला गोबाव दा खालामसै बिनानाव थादो आब'मोन इन्सपेक्टर जिउखौ नांगौबा जोंनि पस्टखौ हगारनानै हो इन्सपेक्टर आफिसखौ गारनो हो ओइ रावबो जेबो दाखालाम साबिया हर साला हेलौ नोंथां ओइ नोंथांमोन ओरै फैलाय
नोंथांमोना बे मानसिखौ सिनायो नामा? ए बेथ' मोगथां बसुमतारीसो। बे मानसिया बेवहायनो थायो होननानै खोनानो मोनदों। थायोमोन नोंथां। दा बेराम जाना गामियाव दंहैयो। मानोबा नांगौमोन? बिनि थाखाय आं जोबथेसालियाव थानांदोंमोन। आंनि बिजनेसखौ बियो धंस खालामदों। आं दा बिखौ बरबाद खालामनानैसो गारगोन। नंगौ नामा? जोंबो बेखौ मोनबा होख्लायथारनाव दं नोंथां। मोनसे खामानि मावनो हागौ। बिहा सासे हिन्जाव दं आरो सासे फिसाज्लाबो दं। बैथिंनो थायो नोंथां। नंगौ नामा? औ। थौदो बिदिब्ला मैया जेयाव नांबाय। लेट्स गो। Hands up! मा जाबावगोन दालाय? मा खालामनो? ड्राइभार थाबैनो गारि सालाय। थाबैनो सालाय। जों डाक्टारनाव थांनो आयै। दे आफा, मोजाङै चेकआप खालामनानै फै आरो नांगौ मुलिफोरखौ लाफानो दाबाव। थौदो आदै। आयं बाथ्राया जोबोद गाज्रि जाबाय। मा गाज्रि जाखायो? जों फैबाय थानाय समावनो माखासे दुथांफ्रा लामा ससेयाव नोंहामजो बिनानाव सिमां आरो दाहार बानायसोखौ सेनानै लाना थांबाय आयं। आय' गसाइ, दा मा जाबावनांगौ? नों बेफोरखौ मा बुंदों दुफां? नोंगौ मोगथां, नोंनि बिउटियाबो सिमां बिनानावमोनखौनो लायनो थांदोंमोन। नै बे लाइजामखौ बिसोर होलांदों आयं। मा लाइजाम? नायनो आङो। मोगथां, नों आंनि लामायाव फैनानै जोबोद गाज्रि खालामबाय। नों आंनि बिउटिखौ सेना लाबाय आरो आंनि फालांगियाव अर फोजोंबाय। दा बेनिखायनो नोंनि बिसि फिसा थामहिनबा नोंनि संसारखौ नांफिनगौब्ला 24 घन्टानि गेजेराव 50 लाख रां लानानै सकि सौसि खंखर हाजोआव लोगो हमफै। नङाब्ला डेड बडिफोरखौ बाय पस्ट खालामना हरनाय जागोन। अफ्रि बड'सा। अफ्रि! बुरजा रां आं दा हरखाबै बबेयाव मोननांगौ जाखो? आंनो बोर हो आयै। आं बिसोरखौ रैखा खालामना लायथारनांगोन। आदै मोगथां, नोंजों आंबो थांफागोन। बिदिब्ला गोबाव दा खालामसै मोगथां। देरहाथों फिसाफोर, नोंसोरजों लोगोआव गसाइया अरायबो थागोन। सेसाखौ सानायावनो माथो मै एलेंगियाबो नांफाबाय। हाउ नाइस!
नों बेफोरखौ मा खालामदों अफ्रि जोंखौ बेनिफ्राय थांनो हो थांनो होनांगौ नोंनि थाखाय दिनै आंहा लाइफआ बरबाद जादों नों बेखौ मिथिगौ थारैनो नों मा लुबैदों आंनो दिनै नांगौ नोंनि फिसाय मोगथांनि खिथेर बिसोरखौ माबोरै लानानै थांदो जागोन बस Let's go!
Follow me. Beauty. Beauty. Salah harami. मोगथां मोगथां आंखौ निमाहा होदो दायनिगिरिया आंनो नङा बिउटि नों बिदि दाबुं आब' बिउटि बिउटि जिंगारासि बिनानाव नोंहा जेबो जाया बिउटि गोसोखांथा बिनानाव नोंहा जेबो जाया आदा बिउटि बिउटि आंखौ सिमां फै मोगथां गोजोन जाथों बिउटि बिउटि जिंगारासि बिनानाव नोंहा जेबो जाया जिंगारासि बिनानाव बिनानाव ओह गसाइ Oh my God. आदै फाइखिफोर डेड बडिखौ थानासिम लानानै फैदो